हेलो लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय दिनै नोंथांमोनजों खायसे जोबोद मिथिनो गोनां खोथाफोरखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन बेनिखायनो नोंथांखौ खावलायखायो नोंथाङा जाहाथे अननानै दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायो मानोना जोबजासिम नायोब्लासो खायसे मिथिनो गोनां खोथाफोरखौ जोबोद गोरलैनो मिथिनो हायो बेनिखायनो नोंथांखौ खावलायखायो अननानै जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो आरो मोनसे खावलायखानाय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो आरो लोगोसे नोंथांखौ मोनसे गुरै खावलायबावनाय अननानै जाहाथे आंनि बे दिनैनि बे भिडिअखौ एसे शेयार खालामना होब्ला मोजां मोनगोन आरो लोगोफोर दानिया फैदो जोङो भिडिअखौ जागायदोनि लोगोफोर गिबि मिथिनो गोनां खोथाया जाहैबाय जे जों सानफ्रोमबो न'आवनो बाहायबाय थानाय जोंनि बांसिन उन्दै गथ'फोरा बेखौ बांसिन बाहायो बेनो जाबाय चिप्स पेकेट जायखौ जों जानानै जोबोद मोजां मोनो बेखौ आंबो जानानै मोजां मोनो जेराव बेयो तेरे मेरे नोंथांमोनाबो जाफेरबाय जानांगौ तेरे मेरे दा बेबादिनो चिप्स पेकेट तेरे मेरेनो जायाथों मानो आंकोल चिप्सआनो जायाथों मानो लेसआनो जायाथों मानो बेफोराव एक्चुअली बेयाव मानो बार थायो बे बार थानायखौ आं दिनै नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गुवारै फोरमायनो हागोन दा बे चिप्सआव बार सोनायनि गुबै जाहोना मा जों गिबि जाहोनखौ बेखौनो बुंनो हागोन जे बेहाय बार सोनायनि गुबै जाहोना जाहैबाय माने बे सिङाव जोंनिया जाग्रा मुवाफोर दङ जेराव बे जाग्रा मुवाया जोबोद क्रान्चि माने जोबोद गुरै जायो जाउनाव जों आखाइजों एसे दांब्लानो बे बायलांनो हानायनि चान्स थायो दा बेनि थाखायनो जों बे जाहाथे जाग्रा मुवाया जाहाथे गाज्रि जाया जों आखाइजों दाङोब्ला बा जों गोजाननिफ्राय लाबोनायाव जाहाथे बायलाङा बेनि थाखायनो जों बेहाय बार सोनाय जायो मानोना जों बारखौ जुदि सोयोब्ला जोंनिया मा ओरै जुदि नाख्रेबब्लाबो माने जोंनिया बे आखाया बे सिंनि जाग्रा मुवायाव नांहैला आरो जाउनाव बे बायनायनि जेबो चान्स थाया बेनि थाखायनो बेहाय बार सोनाय जायो दा नेक्स्ट खोथाया जाहैबाय एक्चुअली बाहाय मा सोमारो मा गेस सोमारो अक्सिजेन गेस सोयो नाइट्रजेन गेस सोयो ना कार्बन डाइ अक्साइड गेस सोयो दा बेहाय सोयो नाइट्रजेन गेसखौ बाहाय सोनाय जायो मानोना नाइट्रजेन गेसखौ बेनि थाखायनो सोनाय जायो जाहाथे बैफोर जाग्रा मुवाफोरा थाबनो गाज्रि जाया बेनि थाखायनो बाहाय नाइट्रजेन गेसखौ सोनाय जायो जुदि नाइट्रजेन गेसनि अनगायै बेहाय जुदि अक्सिजेन गेसखौ सोनाय जायोमोनब्ला बे जाग्रा मुवाफोरा जोबोद थाबनो गाज्रि जागौमोन आरो गाज्रि जानाया जाहैबाय जे जोङो ओरैनो मिथिखायो जे बेफोरावनो जोंहा अक्सिजेन दंलाबायखायो नङा होमब्ला जायखौ जोङो अक्सिजेनखौनो जोङो जागासिनो बा अक्सिजेनखौनो जोङो माने मोनजागासिनो नङा होमबा दा बेबायदिनो जुदि बेफोर लांदां जायगायावनो जुदि जोङो जिखिजाया मिथाइ मोनसेखौ बा जिखिजाया जोङो बिस्किटानो जा माबा मोनसे बिस्किटानो जा बेखौ जुदि जों बाहेरायाव दोनोब्ला बे थाबैनो नस्थ' जायो नङा होमब्ला मालाबा मैखुन बारो मालाबा जोबोद गुरै जालाङो बेबादिनो माने अक्सिजेनजों लोगोसे जुदि जाग्रा मुवाफोरखौ जुदि दोनोब्ला जोबोद थाबैनो गाज्रि जानायनि चान्स थायो बेनि जाउनावनो बेहाय अक्सिजेन गेसखौ सोआलाबासिनो नाइट्रजेन गेसखौ सोनाय जायो जाहाथे बेफोर सिंनि जाग्रा मुवाफोरा जोबोद गोबावैनो लास्टिं जानो हानाय बायदि लोगोफोर एसेब्लाबो मिथिबाय नोंथांमोना बेहाय मानो सोनाय जायो नाइट्रजेन गेसखौ आरो मानि थाखाय सोनाय जायो लोगोफोर दा नेक्स्ट मिथिनो गोनां खोथाया जाहैबाय नोंथांमोननि न'खराव सानफ्रोमबो बाहायबाय थानाय गेस सिलिन्डारनि बे गाहायाव मानो बेबायदि फिसा फिसा गुदुंखौ दोननाय जायो गासै मोनबा 6थासो गुदुं दङ बे गुदुंखौ मानो दोननाय जायो नोंथांमोना मालाबा सानफेरदों नामा सानाखैब्ला नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोद गोरलैनो मिथिनो हागोन नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो जानांगौ दा बेबायदि गेस सिलिन्डारफोरखौ अरनि खाथियाव बा गुदुं जायगायाव दोनोब्ला मालाबा ब्लास्ट जानोबो हागौ माने बेरफ्रुनोबो हागौ आरो दा बेनि थाखायनो जों बेखौ गुदुं जायगायाव बा अरनि खाथियाव मालाबाबो दोननाय जाया दा बे गेस सिलिन्डारनि बे गाहायाव मानो फिसा गुदुंखौ दोननाय जायो बेखौ मिथिनायनि सिगांनो जों मोनसे फिसा एग्जाम्पल लाग्रोनि हमनानै ला गांसे बस्ता बे बस्तायाव जोङो माइखौ सोनानै दोननाय जादों जुदि बे माइ बस्ताखौ जुदि हायाव दोननाय जायोब्ला बे हा आरो माइ बस्तानि सिं बाहागोआ जेब्लाबो गुदुं जानानै थायो हमनानै ला बे हा आरो बेनि सायाव दोनदों जोङो गांसे माइ बस्ता दा बे हा आरो बे माइ बस्तानि गेजेरनि बाहागोआ जेब्लाबो गुदुं जानानै थायो मानोना बे गेजेरखि मालाबाबो बार हाबलांनो हाया बार हाबलांनि जाउनावनो बे बस्ता आरो बे हानि गेजेरनि बाहागोआ जोबोद गुदुं जानानै थायो जाउनाव बे बस्तानि सिं बाहागोआ दुंखावनानै थायो थिग बे रोखोमैनो बे गेसनि बेलायावबो बे सिङाव बे गेस सिलिन्डारनि सिङाव फिसा फिसा गुदुंखौ दोननाय जायो
मानोना फिसा गुदुंखौ दोनोब्लासो बेनि सिंथिं बार हाबलांनानै बे गेस सिलिन्डारनि सिं बाहागोखौ जोबोद गुसु खालामनानै लाखियो। जुदि बे गुदुंखौ होआब्ला बेखिथ' जेबो बार हाबलांनो हानाय नङा। गुदुंखौ जुदि होआब्ला बेनि सिं बाहागोआ गुदुं जानानै बे गेसआ मालाबा बेरफ्रुनायनि बा ब्लास्ट जानो हानायनि मोनसे चान्सेसबो थानो हागौ। बेनि थाखायनो बे गेस सिलिन्डारनि सिं बाहागोखौ अराय गुसु लाखिनो थाखाय बेनि सिङाव फिसा गुदुंखौ दोननाय जायो, जाहाथे बारफोरा बेनि सिंथिं हाबलांनानै बे गुदुंनि सिंथिं हाबलांनानै सिंनि बाहागोखौ गुसु खालामना लाखियो। दा बेफोर जाहोननि थाखायनो बे गुदुंखौ दोननाय जायो। दा नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय दे बेखौ जेबो डिजाइननि थाखाय बेखौ खालामनाय जायाखै, बेखौ सिंनि बाहागोखौ गुसु लाखिनो थाखाय जाहाथे बेखिं बार हाबलांनो हायो बेनि थाखाय बेखौ खालामनाय जादों। नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। बे मोननै मिथिनो गोनां खोथाखौ नोंथांमोना खोन्थाबाय। नोंथांमोनाबो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय। बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअ लानानै फैगोन। खायसे मिथिनो गोनां खोथाफोरखौ आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन। आं जेसेबां हायो एसेबां नोंथांमोननो मोजां भिडिअ लाबोनो थाखाय सेस्था खालामगोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, जाहाथे जोंनि गोबां सुबुंफोरानो मिथिनो हाथों बेफोरनि सोमोन्दै। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो।